रायजोफोर, बिटिआर गोरोबथा जानाया 6 बोसोर जाबाय। 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालार खालि बिटिआर गोरोबथाया जादोंमोन। दिनै 2026 मायथाइनि 27 जानुवारि। दिनै बिटिआर गोरोबथा सानखौ बिटिसि सरकारा बिटिसि सेक्रेटारियेटनि लांगोना मोखाङाव थानाय बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखायाव बिबार बावनायजों लोगोसे दिनै बिटिसि सरकारा गाजा गोमजायै फालिदों। दा बिटिसि सरकारा बिटिआर गोरोबथाखौ फालिनायजों लोगोसे बिटिसिनि चिफ मानावगेदेद हाग्रामा महिलारि सारा खौरां बिजोङाव माखासे बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला मानावगेदेद हाग्रामा महिलारि सारनिफ्रायनो आबुङै मोनथिनानै लानो हागोन। एकर्डनि जिथु आद्रा थानाय दफाफोर। आद्रा माने आं मा बुंनो, जायखिजाया ओरैनोथ' मोनसे समाव आं खोनादोंमोन, बिटिआर माने बे पिस एग्रिमेन्टनि जिथु दफाफोर, बियो 82%आनो जाफुंबाय होनलाबायनाय खोनादोंमोन आं। बेसेबां नंगौ नङा, जेब्ला आखाइ होगोन अब्लासो बुजिगोन आं। 82%बाथ' 18%ल'सै आंहा मावनांगौआ। दा खोथाया बेसो, जेखिजायानो जाया, जेसेबां पारसेन्ट दं मावनांगौ, जिखिनि बाखि दं, बेखौ आङो सरखारजों रायलायनानै सुफुंनो थाखाय आं नाजागोन। खिन्थु आं खोनानाया बिथांमोननि मानसिफ्रा, जेनेबा सोरबा एनडिएफबिनिबो, सोरबा इउपिपिएलनिबो, सोरबा एबसुनिबो लिडारफोरखौ आं बुंलाबायनायखौ खोनादों। बेसेबां नंगौ नङा, खिन्थु 82%आनो जाफुंजोबखाबाय होनना बुंदों। दा 18% दंबावो, बेखौ नायनोसै आङो। सार, बारग' एनडिएफबिनि सायाव मा बुंगोन? बेखौनोथ' होनदां, बारग' एनडिएफबि माने एनडिएफबिफोरनि माखासे केस आरो रिहेबिलिटेसन आरो जेलनिफ्राय सख'नांगौ, बेनि सायाव जों जिहेथु सरखार बानायदों, सरखारा दायथ' दं। जों सेस्था खालामगोन, जों रायज्लायगोन। दा सिगनेटरियाव सोर सोर बाहागो लादों दिनै सिगनेटरिनिफ्राय? दाथ' सिगनेटरि हिसाबै जेनेबा जोंना एमपि इउजि गोरा बिथाङा दंफैयो, इउजि ब्रह्म बिथाङा दंफैयो, लरेन्स इस्लारि दंफैयो, रोनगोरा बिथां एमपिआबो दंफैयो। आरोबाव थ' नुजोबाखै आं, फैगोन खोमा सम। रन्जनबाबो गगोन, सोरबाबाबो गगोन, खिन्थु केसखौ आं बुंगोन, केसनि बेलायाव आं बुंगोन बेखौनो, सिस्टेम थाबाय मोनसे लेंथि प्रसेस। जेनेबा आंबो निजे एक्सपिरियेन्स, आङो जेलनिफ्राय गदों, नंगौ। आं जेलनिफ्राय गखांनायनि उनाव आंनि केसा जोबनो 5 बोसोर नांगौ दे। दा जोंनि बुंनांगौआ बेल' बिदि नङा, मानसिया फ्रि जानांगौ। जिहेथु बिसोर सुक्ति खायो, सान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय। सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेल सिङाव थांना बे फ्रि जाना थानांगौ। केसा सोलिलांबाय थागोनबा, 8 बोसोर सोलियोब्ला 10 बोसोर सोलियो, बे थांबाय थागोन। जोंनि प्रसेसिङा बेबायदि जागोन आरो आंहा बिसास दङ, गगोन, जेलनिफ्राय गगोन। आरो जायफोर साथाम फासि जानायनि मोनसे अर्डार जाना दं, बेखौबो आङो, आंहा मोनसे आत्मबिसास, आंथ' खेबसे बुंखाबायबो, बिथांमोनखौ दा फासि होनाय नंला। साथाम फासि जानायनि माबा दं नामा? आङो सिखाव मोननायावनो आं बुंबाय, बेखौ एकदम बोखारखा, बोखाराबा जायाखै, खिन्थु गन्दगल जागोन होनना बुंदां सिफखौ, मिथिबाय? बे फासि होननाय जिनिसखौ नोङो मा खायदा खालामो, खायदा खालामनानै बोखार, बेहायसो जागोन, दा गन्दगल जागोन होनना बुंदां। डाइरेक्ट फासि होननाय शब्दखौ बोखार होनना बुंदां। ओमफ्राय जायखिजाया जाबाय आरोखि, दा जासिगोन। आं बिराद मोजां बिसास दं आरो जाया। आंहा बिराद मोजां माबा दं आरोखि, माने गोसोआव फोथायनाय दं, आं हागोन बादि मोनदों। दाथ' इलेकसननि बिराद मोनसे बिजि, इलेकसन थांगोनथ' गासिबो एप्रसेसना जालांजोबगोन। आंहा साहस दङ, बुंनायनिबो साहस दं, मावनायनिबो साहस दं आरो बिराद बिसास, आरो थल' थल' बख'जोबगोन आं, नायबाय था। गगोनथ', रन्जन दैमारिया मानो गवा जानांगोन? फाग्ला सुक्तिया खालामनानै जेल जाजायो, बेलाय मानि मा सुक्ति जाखो? बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायोना? जों डाइरेक्ट बुंनो हायो। बबेहाय नुफेरा फालाय, बबे दुनियाव नुफेरा? डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा, सुथि खालामबायथ' मानसिया। हा, सान्थिनि थाखाय सुक्ति खालामबाय। केसाथ' नंगौ थागोन, बे सिस्टेमाव जोबलांनांगौ। 8 बोसोरानो लाथों, 10 बोसोरानो लाथों। जेनेबा आंबो निजे बुंबाय, आङो जेलनिफ्राय गदोंबाबो, सुक्ति खालामदोंबाबो, आंनि केसा 5 बोसोरसिम उनावसो जोबहैगोन। दा बिसिनाबो बिदि जागोन। मानसियानो जेलाव थाबाय थायो जानो। बेफोरखौ गोरा जानांगौ था। आं मावगोन, आं बिसास दं, आं हागोन बायदि मोनो दे। दा बे जाहैबाय रिहेबिलिटेसननि बेलायाव आं रायज्लायनांगोन। खिन्थु दाथ' जेनेबा बुंनो हाया, जेनेबा बोरैबाबा जाफ्लांबाय, मोननै मोनथाम बेबायदि ग्रुप जाफ्लांबाय। ग्रुप जादोंब्लाबो जेनेबा मोनसे, जेनेबा धीरेन दामोनाबो मोनसे ग्रुप जानांगोन। नोंथांमोना नोंथांमोननि केडारनि माबाखौ दायथ' लानाय जोंनो हो। बे क'क्राझार आलदा, माबा चिराङा आलदा, बेबायदि दाफै। जेनेबा रन्जन दैमारि बिथांनि ग्रुप, जेनेबा माथियास लेसखौ उमुगा आलदा, बै नंगौ नामा? कनफिउस जायोना बे जिनिसा। जेनेबा आं मोनसे ग्रुप जाबाय, आंनि ग्रुपखौ आङो, आंनि ग्रुपनि बेसेबां केडार दं, आंनो दायथ' लानो हानांगौ। आङो खुनु बेले बेजे जानो मानसिफोरनि लिस्टआ माने एखमबा ओरै जायो, दावखोयो, एखमबा फास'यो, बिदि जानो नाङा। आंनि ग्रुप जाबाय, जेनेबा आङो आंनि ग्रुपखौ समस्थ जिनिसखौ आं दायथ' लानो हानांगौ। जेनेबा रन्जन बिथांनि ग्रुप जाबाय, बे ग्रुपना समस्थ केडारफोरनि माबाखौ दायथ' ला। लिस्टआ मोजां हो, मानसिया लिस्टआ। जेनेबा सावरायग्रा ग्रुप नोंबो मोनसे ग्रुप जाबाय, दायथ' लादो नोंनि ग्रुपखौ। माने बै लवार लेभेलनि सोद्रोमाफ्राबो मेम'रेन्डाम बै गोजौनिफ्रायबो होनो फैयो, बबेखौ लानानै खामानि मावनो जाखाङो? माथियास लिस्टआ थिग खालाम। जेनेबा आङो आंनि ग्रुपनि हिसाबै आङो मिथिगौ, उमुक उमुक माथियास, बेखौ थिग खालामदो। जेनेबा रन्जन ग्रुप, बियो मिथिगौ रन्जन ग्रुपना जोंनि ग्रुपआव सोर सोर केडारफ्रा माथियास जानानै। आंथ' बैखौ लगायखाया, बेबो आंनिखौ लगायखाया, बिदिसो जानांगौ दा नङा? सेपारेट नङा, मोनसेयानो। खिन्थु नोङो नों जेब्ला आंनो फैयो, बैसिखौ लिरजानाय बे आंजों मिलायखाया। दे, आं बुंबाय, अननानै माथियासा माथियास दोनखोमालायनो नाङा। सोरनिखौबा होयो, सोरनिखौबा होआ, बेबायदि दाजा। जोंबो जेनेबा दा गभर्नमेन्टआव दं हिसाबै, जोंहा मोनसे सुक्ति जादों हिसाबै मोनसे दायथ' दं, जोङो होखानांगोन।